खुलुमबाय आंगो लोगोफोर आं लकेन दैमारि धेमाजि मिडल जनाय बगरेसापरि आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार नबिन नार्जारि डिस्ट्रिक्ट सिरा भिलेज भुटियापारा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे गोसो होना खोनासंदिनि। खन्थाइनि मुं हा फिसा हौवा। हा फिसा हौवा सिरिनाय लांदां बिफांनि दालायाव बानानै गाबदों नों दिखार नांहाब नांहाब हा फिसा हौवा दाउ। गोजांस्रिउ मोनो नोंनि गाबनाय दुखु गोनां देंखोखौ खोनायोब्ला। बिखा बिख्लो गावफ्लेलाङो आगोमा फिसानि जिउ गारनांनायखौ। गोसोआव फैयोब्ला रोमै रोमै अननाय बिमानि अननाय। बोरैथो अना जानो आगोमा गावनि फिसा। गोरबोखौआव लादों नोंखौ 9 दान। जोनोम होदों गाबखाव गाबखाव गोग्लैफैयो नों बुहुम बिखायाव। गाबो नों एङा एङा आंनि सेराव। खुसिनि मोदै बोहैयो थाइनै मेगनाव। अब्लालाय माब्रै बावनो हानो नों फिसाखौ माब्रै सहायना थानो आं। फिसानि दुखु जारलाखौ नुनो मोना सहायनो माब्रै आंलाय। हनै सोरबाया मिनि रंजादों हालो दैलो। हनै सोरबाया मेगनाव मोदै बोहैनांदों। माब्रै सहायबावनो आं बिमा जानानै फिसाफोरनि दुखु जारलाखौ नुना। गाबो आं रोन्दो रोन्दोयै नों फिसाखौ गोसोखांना हा फिसा हौवा दाउ। थेंक इउ आंगो लोगो। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।